नगाव पुलिस खुंथाया आयेन बेरेखा हाबानि हेंथायै संदाननायजों लोगोसे सेबनानै गोबां सुबुंखौ हमनो हायो। मख'जाथावदि सिबास्तान पुलिस पेट्रलिं पस्टनि एसआइ धनी पिकुआ दै बोखांग्रा मटर आरो पाइप खावनायजों सोमोन्दो थानाय सासे सिखावखौ हमनो हायो। हमजानाय सिखावनिफ्राय खावनाय मुवाखौ मोननो हायो होनना मिथिहोनायजों लोगोसे बिनि सायाव आयेननि राहा लानाय जागोन होनना फोरमायो। बेबादिनो सलं पुलिस पेट्रलिं पस्टनि एएसआइ मृदुल नाथनि दैदेननाय पुलिसनि हानजाया मोसौ खावनायजों लोब्बा थानाय 3 सुबुंखौ खायो। लोगोसेनो AS-1FS-4084 नम्बरनि गंसे गारिखौ सिज खालामनानै दायनिगिरिखौ आयेननि गेजेरजों साजा होनाय जागोन होनना मिथिहोयो। आरो सिबास्तान पुलिस पेट्रलिं पस्टनि गुबुन सासे एसआइ हरेन गगैनि दैदेननाय पुलिसनि मोनसे हानजाया 2 मोसौ सिखावखौ हमो। हमजानाय 2 सुबुंजों लोगोसे AS-02AN2477 नम्बरनि गंसे गारिखौ हमनानै आयेननि गेजेरजों राहा लानाय जागोन होनना मिथिहोयो। गुबुन फारसेथिं रहा पुलिस थानानि एसआइ अपुर्ब बरानि दैदेननाय पुलिसनि मोनसे हानजाया गोख्रोङै संदानना सिखावै मोसौ फालांगि खालामनाय 15 मोसौखौ हमनो हायो आरो बेजों सोमोन्दो थानाय 7 सुबुंखौ पुलिसआ खायो। लोगोसेनो मोसौ लांनायाव बाहायनाय AS-0QC-0860 आरो AS-21AC-1366 नम्बरनि गंनै गारिखौ सिज खालामो होनना मिथिहोनायजों लोगोसे आयेननि गेजेरजों नायबिजिरनाय जायो होनना मिथिहोयो।